हेलौ लोगोफोर, बे आंनि फार्स्ट ब्लग मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ बरायनाय जासिहरबाय। भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा नोंथांमोना नायलांबाय थादो। दिनै आं मा खोथैलांगोन केनेलाव जोंनियाव। नै सिजुखौ खोथैनोसै। हे मा खबर? बेयो फिसाजाद सिजु आरो ना। दिनै जि साफा सैमे नायनो फ्रेन्डलि टाइपनि। आंखौ नुबानो फैफाबायल' थाखायो आसला। आरो लोगोसे नायलांबाय थादो। बेयो आं थानाय जायगा प्लेस आरो ना, इयो आं थानाय। ओइयाव दाउ दं, सैमा दं आरो हांसो दं। नै दं। जों आरो गेदेर सैमा जादायाव उन्दुदो। बे गल्डेन रिट्रिभार गेदेर जाद आरो ना एसे। गेदेर जादनि केनेल इयो जोंनि गेदेर जाद दोंग्रा बेयाव। लोगोसे आरो मोनसेखौ नायलांबाय थादो नोंथांमोना। नै बेयाव आरो सैमा फिसा दं आरो ना, नोंथांमोना नायलांबाय। नै इयाव दं सैमा। बेबो सिजु सैमायानो, फिसा जादानो। बे जोंनि सैमा दोनग्रा केनेल। मोनसे आरो इयो बरिं आरो जोंनिबो सैमा दोनो बेयाव। केमेराया बारा मोजां जाया, मबाइला दाम खमनिसो। हे मा खबर? दे हेलौ हाय होन। नैयावबो दं मानैबो एखेयानो बे सैमाया। बेजों आरो पुदुल गुफुर जाद दङ, बेबो फिसायानो, फिसा ब्रिद। मा हेलौ होननो रोङा नोंसोरो। इयावबो दं पुदुल गोजा जाद। नैयाव दं। लोगोसे नायलांबाय थादो, जोंनाव आरो हांसोबो दं। बे जोंनि प्लेस आरो ना, थाग्रा आं थाग्रा प्लेस। आरो नोंसोरथ' नुफेराखै जानांगौ बे बुस्थुखौ। जोंनि गामियाव बिरग्रा एन्जर दं आरो ना, एन्जरा बिरो। नै एन्जरा बिरो, फ्लाइं खालामो एन्जरा। नैबे आरो एन्जरा बिरग्रा आरो ना। फिसाया इनिया उदै सिङावसो थायो, उदैया इना जिलायनाय। केमेराया बारा मोजां जायालै। बैयाव मासे दं, उन्दुना दं आसला। लोगोसे नायदो जोंनिया जायगाया इदि आरो ना, सैमा दोनग्रा जायगाया बिदि। इयाव एन्जर दोनो, इयाव आरो सैमाफोरनि। नै आरो फैलायबाय मासे हांदों खिथु। बेखौ बन्द' खालामनि, नङाबा सैमा फिसाफोरा एगारबा दा बिसोरखौ जागोन आरो ना। दाखालि आरो मासे अरथारदो बिसोरखौ सैमाफोरा। लोगोसे थौदो। ओरै जोंहा हांसो ना दङ, फिसा फिसिनाय। बेखौबो नायलांदो नोंसोर। जोंख्लाबलायो हांसोआ, देनजार साफा कालारा आरो ना। दाउफोराबो बेयाव हांसो गेलेहोयो जोंनि। नै नाफोरा, नाया इयाव थायो आरो ना।
ग्लासाव साजिग्रा मालिका इखो इयावनो दोनदो फिसा फिसाफोरखो गेदेर गेदेरखो फानो। मोजांथार आरोना नायनो जोंनिया भिडिअखौ एसेनोसै एन्ड खालामसै आरोना नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामलांदो बेनिफ्राय मोजां मोजां भिडिअ लाबोनो नाजागोन आं।